Kulian joto no hambai joto sini media tapuk sokno se hasen joto logo gnomo ani bai bai hamjakma tai jobon chibai जों दिनै YTF जोंनि सदर पलिटिकल डिस्ट्रिक्ट tai Kagarjala पलिटिकल डिस्ट्रिक्ट o kunui kaisa jagao जों दिनै o jagao bwskang 3 तारिख मे 2023 सालाव जोंनि इउथ डेभलप फेडारेशन नि आसामनि सारनिखौ फाउंडेशन दे जों पालायनानै दिनै जों दिनै जागा से कप साबलायगोन o jaga manjaka ni logi dङ जोंनि YTF सेन्ट्रेल कमिटिनि जोंनि आंनि कलिग जोंनि बर्मा बिदर देबबर्मा tai dङ जोंनि बर्मा सरज देबबर्मा जोंनि जेनेरेल सेक्रेटारि tai खरबनै जोंनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट जोंनि बर्मा सरजित देबबर्मा जोंनि सदर डिस्ट्रिक्टनि tai बर्मा निबास देबबर्मा Kagarjala पलिटिकल डिस्ट्रिक्टनि बेयावबो जतरो जोंनि एक्जिक्यूटिव लोग थांबायखा बाक्सा थांबायखा tai जोंनि ब्लकनि प्रेसिडेन्ट दं जोंनि आं सदरनि tai yang Kagarjala जेक्लायमोन जत प्रेसिडेन्ट दिनारा मानजाखा बोसोङाव दिनै बोसोङै ताइबो जोंनि सामावदिबो जों सालायजाखा जोंनि मेजर डिस्कासननि बिथिङाव अबनो जों सालायखा जे जों बोसों 3 तारिख जों खुमुलुं नय हलाव जों कायसा अजागाव कोनै मिलायलाय आरो जों गथंलायनाय अजागा जों कायसा दुइटा डिस्ट्रिक्ट मिलायनाय जों अजागा प्रग्राम खालायनाय Kagarjala tai सदर डिस्ट्रिक्ट जत ब्लक कमिटि दङ जत प्राइमारी कमिटि दङ जों जागा जों खालायनाय हामी बोसों दिनाव डिस्कसन खालायजाखा tai आपनि बागै आं कयनाय बोसों 3 तारिखआव शुद्ध ब्लक कमिटि सिमिया डिस्ट्रिक्ट सिमिया सेंट्रल सिमिया जत जोंनि जे एक्टिव वारियर्स दं जोंनि गुबागानि वारियर्स दं 3 तारिखनि सालाव 11टाव जों नयाव जों जतनो फायलायनाय जोंनि आजे फाउंडेशन देनो जों सक्सेस खालामनायनि बागै आं जत जोंनि खागोनां जुनां कयनाय tai अबनो गारिबो जोंनि गोबांमा वारियर्स दं हयतो केवो TW मनो त्रिपुरा मथानि मनो बरफो जोंनि फाउंडेशन देव नरनो कयनाय खायनाय जाते आ प्रोग्राम सक्सेस खालामनायनि बागै ताकायसा पासापासि जों बेलायके जोंनि यागो जर कयनि बागै yang जोंनि लिडार्स दं जत बेस्ट थांमोननि कारणे जों सेंट्रल कमिटि तो आसोगाय मालालिया जों प्रग्राम कारवै हैपनो जोंनि रेसिडेंट जोंनि बर्मा प्रेसिडेंट डोनाल्ड गवर्नमेंट दा बिमुंबाय आं दिनै साकायन मोसङो शुद्ध अ जागा सिमिया जोंनि सारा त्रिपुरा बेपि जोंनि जे 44टा ब्लक दङनि आया जोंनि सारा त्रिपुरा बेपि जोंनि जे 44टा ब्लक दङनि आ जागावनो याखौ जोंनि जे 11टा पलिटिकल डिस्ट्रिक्ट दङनि केवो जदिनो डिस्ट्रिक्ट वाइज केवो जदिनो ब्लक वाइज पण जदिनो खायनाय गानखाय नर खायमाननाय आं कयनाय जत जोंनि ब्लक कमिटिनि लिडार्स सकनो जत डिस्ट्रिक्ट कमिटिनि लिडार्स सकनो नर तिनि बिसिङाव नर फक्स खायनाय बोसोंनि 3 तारिख जोंनि फाउंडेशन दे आबो जों कायसा सारा त्रिपुरा जों कायसा जाक जमा खायनाय जों सारा त्रिपुरा कायसा मेजर सेन्टरनि बागै आं जतनो चेयारमेननि बागै आं जतनो आं कयनाय tai oba hekeno ang koyani musungo chini joto sikdarapno जों अमा हेकेनो चीनी जे फाउंडेशन दे ने बिसिं तिके चीनी जे ग्रेटर डिमांड निको चीनी जे परमानेंट सल्यूशन नि बागै जे जों आंनो उठायदोंमोन आबो जों कन्टिन्यूअसलि जों चीनी बुबाग्रानो जों लगिरि थानायनाय आं आबोनि बागै आस्थिनि जतो लोकनो बोसों 3 तारिखआव जतो नखलायनाय प्रग्राम सक्सेस खालामनायनि बागै आं खबरनाय बेलेनो हमबाय चीनी जतो मीडिया तापक संनो दिनारा फाइमानजा फाइसा सिनियर दिनै Youth Tripura Federation yaki ba YTM ni bekakte election primary yaglo abone sini pula press meet abone bagai joto khata hamta khonte buku sono pula so YTM ni bekakte narono paifle hamjangma ei jobani chiba yafare lai thanai sini usini te ni chiba yafaro am hakino sung tini oro sini oro faimanja faija sini working president khorongnai borong banang jiten de boroma te borong banang Peter Dayin de boroma अपन लगते बतो सी दुईटा पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट Kagarjala पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट ए सदर पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट नि खरंनि प्रेसिडेंट गवर्नर बायके हामबाय आमायखौनो सों बस कामसिनि यूथ त्रिपुरा फेडरेशन त्रिपुरा मथानि पुइला बेदेक आचायमानि साल आ साल बस कामनि 3 तारिख मे अबसों नवाय ऑडिटोरियम हल पाला जाबाय दं अबसिनि बबाग्रानि इमाम ते मुक्ताननि सानदानि बागै
sini sarat di prasaran je demand constitutional solution abo youth di prafazing tini noi bosang abo sang site laija semua ke sudu sini sini foundation sini pa jadi kabang ma dal bidal sini demand te constitutional solution hoti bosang ini orang poksa laija ka sembus kango YTF ni bekakte tama sang kaizanai omor bosang tini sini o tuita political distribution salaija ka aboni bagai sembus kango 3 तारिख को सिनी नुवाई ऑडिटोरियम हॉलो सिनी और दुइटा पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट में हुई ताई प्राय 7टा ब्लॉक ताकरजला कोलाकाती मजलिसपुर मानदाई गंगे मोहनपुर ताई सिमना बामुतिया अब मिली हुई और जगह वो सिनी कैसा YTF नि फाउंडेशन दे पाला जाना ताई और जगह फाइनेंस सिनी Honorable MLS Rock, Banza Finance Sini, Honorable MDCs, EM Rock, Sini, Honorable President, Sini, YTM President, Sini, Forum Guna Saru Niel, Bo Banza Finance. So we expect Kai Tongo, some Borok Busoro Pino, at least some 1,000 to 1,500 some one to Tongo. Tamin Ba, Tabubo, YTM, Mungsang Yapo, YTM Tabubo, Sap, Baitang, Forum the Kiklaye. बस कमी चौबा निभागे दाव बसन रेडी ने तोमन दियारो तोमो जे अदिला लाले सिनि बुबा ग्रानी बिसिंगते सं कॉन्स्टिट्यूशनल सॉल्यूशन माया सा सं YTF चोया गानि सं सिनि चौबा न सं बस कमा थाने सं माचो लाइजा ए सं जतन और खाथनि सं दावसा जरा खाबाय